दोमैलुलु दैदुबु अखाबो गैया सान्दुंबो गैया बैसागु बोथोरा सना बेसेदि रमायना सना बेसेदि समायना। हेलो गाइस, मोनफैबाय आरोना दा मोसागासिनो दं बिरादनो ओरैबायदि मोसागासिनो दं सबबो मोसागासिनो दं बैसागुआव खेबसेल' फैयो नालाय बिराद रंजादों मानसिफोरा थ' मोसागासिनो दं नायदों नोंसोरो बयबो मोसादों आरोना नोंथांमोना माबायदि मोन्दों कमेन्टआव खिन्थादो कमेन्ट सेक्सनाव आरो नोंथांमोना जुदि मोजां मोन्दोंमोन आं चेनेलखौ साबसक्राइब एन्ड लाइक शेयार खालामना हो बेसेबां हायो बर'जों बर' अनलायबासो दावगालांगोन नालाय बेखायनो नोंथांमोना साबसक्राइब खालामना होदो ना बयबो नाय सासे मानसिनाव जुदि माबायदि मोन्दों नोंथाङा माबायदि मोन्दोंमोनलाय जोबोद मोजां मोनदों दिनै मोजां मोनदों आरो मोजां मोननायालाय अखाया हाना होबायना बोथोराबो दोमैलुलु जाबाय नालाय बेखायनो मा होनो दोमैलुलु ना हेलो हाय गाइस, हम लोग का ये पार्टी क्या बोला तूने? ये पार्टी का व्यू है, व्यू में नाश्ता बहुत बहुत अच्छा है। लोगोफोरानो जोबनो थाङा माने हायाबाबो हाबाबो माने बानायबाय आरोना दिनै बिथांमोना माबायदि मोनखो खिथाबानो जाबाय नायदो बोथोराबो दोमैलुलु मा होनो आरोना
Moजां मोनदों मा बियो मा जुमाय माइब्रा मा जाखो माबोरै बियो माइब्रा लोंदों आं सा लोंदों जों न'आव अमा बेदर सेरथाम दंनो बेखौ जाहैनांगौ माने ना होमबा Hey!